नों फन हरबाय दा लोगोनाव? बियो फैगासिनो होनदोंमोन। दे होमबा मोजां जाबाय। माबा आङो गिजानाय मोनथारासैलै। मानो? माने जायगा गोदान ना। आच्छा। आरो आं रावखौबो सिनाया नालाय। आंनि फैसा बेग मोनफिनाबा मा जानांगौमोन देनाय? आया माथो नों गाबबायसो? आं जि गिसोबायलै। दे बारा गिनाङा। नोंथाङा आंनि लोगो फैसान्दि बेयावनो थाथ'नाय। आं गिलायलाङोलै एसे। आंहा थांनांसिगौमोन ना ओमफ्राय। दे जागोन। थेंक इउ। आं फन हरबावनि दे लोगोनाव। दे हरदो। नांदों र'। नों फैगासिनो दा? मोनसिगोन नै। देनाय एसे थाब फैनाय। दे नै मोनफैबायानो आङो। दे होमबालाय। मोनफैसिगोननो। दे मोजां जाबाय होमबा। आरो थुनलाइ। सुजु नों सफैबाय? इयो आं दसे गिबायसोमोन। दे गिनांला आं फैबायना। ओमफ्राय बेलाय सोर जाखो? बे बिथाङानोथ' आंखौ हेल्प खालामबाय दिनै। नोंना फना मा जायामोन दहाय? बुंनांला लामा ससेयाव बिदिनो फना एखनबा नेटवर्कआनो नाङा। इयो बेखौनो जि गिबायमोन आं फनबो नांला होनना। दे आं फैबायना दा? आरोथ'ना आंना फैसा बिगाबो लामायावसो गबोबावबायमोन। ओमफ्राय नैबे बिथाङासो आंनो होफैफिनदों। नङाबाथ' ओरैबो जाया जाबायमोन। दे जेबो नंला दे। लोगो मोनबायना दा आंखौ? थेवबो मानोबा गिगानाय मोनासै आंखौ। दे बारा गिनांला आं फैखाबायना। जोंहा सानैजों थांनोसै। दे। दे होमबा आं थांनोसै बिदिबा। आं थांसै बिदिबालाय। दाथ' गिगाबाय दा। नोंना लोगोआबो फैखाबायना। ओमफ्राय नों थांनोसै? इयो ओमफ्राय आं मा होनबावनांगौथाय? नोंथाङा बिदिबा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होलांदो आंनो। मबाइल नाम्बार? नोंथाङा माने आंखौ जोबोद हेल्प खालामबाय नङा होमबा? नोंथाङा गाज्रि मोनाबा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होलांबानो जाबाय आंनो। मबाइलखौलाय माबोरै दिहुनबावनांगौ दिनै आंना मबाइलानो दाम खमिथार। मबाइल नाम्बार? दे ला। देनाय बुंनाय। 8655। आंना मबाइला खिन्थु वाट्सएपआरि जेबो जायालै। दाम खमनिथार ना। इयो जेबो नङा दे। आंनाबो बारा दाम गोसा नङा। नायनाय। दे होमबा ने? दे। थांसै। र'। आरो नोंथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय आंनि लोगोखौ हेल्प खालामनायनि थाखाय। दे जेबो नङा। दे होमबा ने? बाय। बाय। दे थाब लानानै फै। दे जागोन। जुरिया बारा गोबाव नेनो बायो। आरो बेदराथ' मोजां नायना लाखा। एसे मोदोमखौ लाखा। आं मेजेम जानो बायो। दे जागोन। थाथ' दसेल'। सोरनि फन फैलायखो? हेलौ। बहा दं आइ? आयै आं एसे मार्केटावसो फैदोंमोनलै। हाबाब मा लायलायखो मार्केटावलाय? आयै नांगौआ
थावआनो जोबो नामा? बेदर लांफैदों आङो, बेदर। आयु। ओमफ्रायलाय न'आव फैनो होननायालाय मालाथो फैलायगोन? थांगोन आरो आयै र', साननैसोनि उनाव थांगोन आं। दे, बाजारा मामबेर खालामनानै थांफिन थाबनो। ओंलै आयै, दे दोनथ'। मामानि जे फन हरलाबाय थायोथाय। इयु, नों बेयावनो थायोना सुजु? ओं। ओमफ्राय नों हारसिं थानो गिया नामा? दे, मानो गिनोलै? ओं, नोंहा मालाय हारसिं थादावग्राना। आंजोंथ' जानाय नङालै बिदि। नोंनाबाथाय बिदिनोसै आरो। माबा आंना दाबो बिखायानो गुरलुब गुरलुबसो मोनबाय थाबाय। नोंजोंबादि मा जागोन थोनलाय? दे, एबार आंजों थाबाय थाबा नोंबो गिजासिगोन दा। ओं, बेनोथ'। ओमफ्राय दाबायदियावबो जि मोजां मानसि दंमारो ने? ओं, गुबुन बायदिबाथ' हेल्पखौनो खालामनाय नङामोन। आइया, सोरमोनबा बे मानसिया? आंथ' बिनि नामखौबो सोंनो बावबायना। बिदि आरो मा जागोन? फन नाम्बारखौ लाखिबाय, माबा नामखौसो सोंना लानो बावबायना। दे, मालाबा कल खालामना सोंहरदे आरो मा मुंमोन? दे, नाङा। आंलाय मारै फन हरनांगौ जाखो? दे, ओमफ्राय आं मेगि बानायना लायनो दे, नों जिरायथ'। ओं दे होमबा। आयु, माबोरै थायोलाय दा सुजुआबा? आंथ' मार गिखागोनसो। हे सर। आइनि फन। हमना रायलायहरनि आं र'। हेल' आयै। ओं नानि, खोनादोंना? ओं आयै। रानि, हेल'। खोनाबायना रानि? नै रानि, खोनाबायना आइ? ओं आयै। ओमफ्राय नै आइ, मोजाङै मोजां सहैबाय दा? मोजाङै मोजां सहैबायना आइ? ओं आयै, सफैनाया सफैबायमोन। बेखौनो सिन्था जागासिनोमोन आङो। आयै, मोजाङै सफैबाय। हामथारबायहाय रानि। नोम्बाखौ जेबो सिन्था खालामनाङा रानि, आं दंना। हामथारबायहाय रानि, बेखौनो जि सिन्था जागासिनोमोन आङो। दे होमबा आयै, दोनथ'नोसै। नै रानि, हजों मोजाङै मोजां था आइ, मिन्थिबाय? दे होमबा आयै। मोजाङै था दे आइ दे। ओं। बांद्राय जेराव मेराव थांलाबायनाङा दे आइ दे। ओं दे आयै, जागोन। जागोन आयै। दे होमबा रानि। नै आं बारि खनाथिंसो दंफैयो। ए, आफाया न'आवनो दं? दङ, बेनालाय बिदिनोसै। दे, थाथ' आइ। बे आबौआलाय मा बिदि एफा बोराय बैसोआवलाय मानो मैगं फानलाबायखो? र', एसे खौरां लाहैनि आङो। आबौ? हेलौ, आबौ? मा माथो मैगं फानदों आबौ? बोरै नायनो? दे आबै नाय। लागाव, माथो मैगङाबो बुरजाथार, आबौ। औ फिसौ, माबाफोर लांनोमोन नामा आबै? लांनायानोथ' आबौ। मा आबौ, नोंस्रा न'आव रावबो फिसाला फिसाजो गैया नामा? दंनायालाय दङ आबै। बिदिबालाय माथो? मानोथो नोंलाय बेफोरबायदि मैगं फानलाबायदों? लाखांजोबखाबाय, न'आव थांसै आं। जा गोबाव जाबायलै। मादैयाबो थांगुलायबाय बेसोरा हारसिंनो। आबौ, बेबायदि फिसाला फिसाजो थाखानानैलाय मानोथो नोंहालाय मैगं फाननो गोनांथि? आया, माथो दहायसो थांथारदोंमोनलाय बेलाय? मा खालामनो आबै, उफाय गैया। मा आबौ, नोंसाला नोंसाजोआ नाया नामा नोंखौ? लोगोजों थांनायालाय माला माला फैफिनखो बेलाय? आबौ, बेबायदि बैसोआव नोङो आरामसो खालामनांगौ। आरो माबायदि फिसाला फिसाजो बेलाय? गावनि बिफाखौ बेबायदि बोराय बैसोआव मैगं फानहैयो? बिसोरखौ मोनबा। जाखांबायमोनलाय जुरि, थांसै दा। आया, जुरि, मानो गाबखो नोंलाय? आबौ, एसेबां दुखु?
माथो मिनिदोंसोलाय? जाबाय दे जुरि, मानोथो गाबखो नोंलाय? आबौ, आं जि दुखु मोनबायलै। दे आबै जेबो नङा, माथो बुंबावनो आबै। बेखौ लाखि आबौ। बेखौलाय मानो आबै? नोंथ' माथो जेबो बायाखैबो। आं अननानैसो होदों आबौ। जुरि, बेथ' नोंनि कलेजनि फिससोमोन ना? माथो जाखो? आबौ, नाजाव, फिसाजो साननानै लाखिदो, आं मोजां मोनदों। मा एसेबां अनसुलिना? थांसैलै जुरि, आं। आबौ, न'आव थांदो थां। दे जागोन फिसौ। हाय, नों माला बाजाराव फैफिनखो? माथो नों थांनायानो बावथाराखैमोनलाय? आंलाय नोंखौ थांबायसो नंदोंमोन। मा नों आंखौ सिनायो? मा आं नोंखौ सिनायो? मा जाखो बेलाय? दसेनो बावबायबो ना? सोर नोंलाय? आं रावबो सिनायै मानसि रायलायनो मोजां मोना। बुजिबाय दा मिस्टार? नों आंखौ सिनाया आरो जों दहायसो लोगो मोननाया। मा नायबाय थाखो? थुदो। मा होननांगौलै बेलाय? आंखौ सिनाया? मा? माबा आं स्टेसनाव नायबाय, गैया मानसिया। आयु, हा बहाथो थांखोसै बेलाय? आं फनबो हरदोंमोनहाय, हा फनाबो जाया, नाङा। आं बुंखाबाय, नोमादै फैगोन, नोमादैखौ स्टेसनाव लाना फै। हा मानसियालाय बहाथो थांखो? दे जेबो नंला, माबाफोर खामानिफोर दंमोन खोमा? खामानियाथ' जेबो गैथ'वामोन गैनायालाय। हा बिमादैखौ लायनो होनना स्टेसनावसो थांखादोंमोन मानसियालाय। हनै बाबुआ सफैबाय। हाबाब आफा, हा बहायथो थाङा नोंलाय? बिमादैखौ लायनो थांनाया हा बोरोथो? बिमादैयानो हारसिंसो फैनांबाय। दे जेबो नंला, माथो जाखो? माबालै आयै, आं मादैखौनो लायनो थांखादोंमोन। ओमफ्राय? घटना जाबायना आयै। आयु, हामा घटनासै? आं दुगैग्रोनोसैलै आयै। हाबाब आफा, दे होमबा दुगैहैग्रोदो थां। बेदर एसे लाबोखाबाय आं आयै। दे आबा दे। नानि? नै नोंदाया सफैबाय, मना लांफैदां नानि थां। आयै, नोंसोरलाय जाथ'वा नामा? आंजों नानिजों दा जागोनहाय आबा, नोंसोर जाग्रोदो दे। ओमफ्राय आबा, हा दहायलाय माथो घटना जादों होनदोंमोन नोंलाय? औ बाबु, हा माथो जाया? जोंबो एसे खोनासंनि। बेनोथ'लाय आयै, आं दहाय मादैखौ लायनो थांबाना सासे सिख्लाना फैसा बेगानो थालांबायमोन। ओमफ्राय आं बेनि उन थांबाय फैसाफोरखौ हैफिननो। ओमफ्राय दाना बियो लोगोजों थांखांबायमोन आरोखि ना आयै। ओमफ्राय दाना आं हाथायाव थांबाना आरो बेखौनो लोगो मोनहैफिनबावबाय। ओमफ्राय दाना आंखौ सिनायासै जाहैबायब्रा। आं एफा मोजां दोनलांलायदोंमोन। हाबाब, खर' गाज्रिसोमोनहाय बे आबा। मानसियालाय हा खावसे आदा फाग्लिसोमोन खोमाहाय बाबु। हाबाब, जाय मदद खालामदों बेखौनो सिनाया जाहैबाय। जात जातहाय मानसिफोराबो।